बसुमतारी बिथांनि दिनै श्राद्धनि सानाव बिथांखौ जों बयबो बिबार बावनो बाहागो लादों। बेवहाय आसामनि मन्थ्रिनिफ्राय लानानै गासैबो दैदेनगिरिफोर बयबो बाहागो लाफैदों। मानोना बिथाङा जोंनि सासे आंगोनिबो आंगो दैदेनगिरिमोन। बर' माहारिनि थामोनथा, बर' माहारिनि सिनायथि आरो बर' माहारिखौ गोबां मोनसे गाज्रि थासारिनिफ्राय बोखांनानै मोजां थासारिसिम लाबोनायाव बिथांनि गिदिर बिहोमा दङमोन। बड'फाजों लोगोसे एखेलोगे बिथांमोना सोमावसारदोंमोन। दा बिथांनि रुंसारि जानाया बर' हारिनि थाखाय सुख'हायै मोनसे खहा। आङो मिजिंथिगोन, आं लोगोसे इसोरनि खाथियाव आर'ज गाबगोन करेन बसुमतारी बिथांखौ जाहाथे फिन बर' माहारियावनो जोनोम होफिनो इसोरा, बिनि थाखाय आं आर'ज गाबगोन। आरो बिथांनि सोरगोआरि जिउ सोलेरा अराय सोरगोआव आलो गोजोनै थायो। आरो बिथां रुंसारि जानायनि उनाव बिथांनि न'खरा जाहाथे अराय आलो गोजोनै थानायनि मोनसे परिबेसखौ इसोरा अराय सम होयो, बिनि थाखाय आं अबंलावरिनि खाथियाव आर'ज गाबो। बिथांनि सान्थौ सानस्रि, बिथांनि मावनाय दांनायखौ गोजोर खालामनो थाखाय रौतायावनो मोनसे माइलस्टन सरकारनिफ्राय गायसननाय जागोन बड'लेण्ड मुभमेन्टजों सोमोन्दो लानानै। आरो बे माइलस्टनावनो बिथांनिबो मोनसे मिउजियाम, बिथांनिनो मोनसे लाइब्रेरि बानायनानै बिथांनि मुङाव बेवहाय बिथांनि लिरबिदां बायदिसिना जि सोरजिदों बे गासैखौबो बेवहाय दोनथुमनाय जागोन। नोंथाङा गोबां रां आरजिनो गोसो जादों नामा? जुदि गोसो जादों अब्ला नोंथांनि थाखाय मोजां खौरां। निउ इन्डिया टेक्न'लजिज मास्टार फ्रेन्चाइज अल आसाम एटिएम सार्भिस हिटाची एटिएम एन्ड टाटा इन्डिकेस एटिएम फसंनानै नोंथाङाबो गोबां रां बुथुमनो हागोन। लाइमोनफोरनिफ्राय जागायनानै बैसो जानाय गासिबो बैसोनि सुबुंफोरानो बे फालांगिजों गोरलैयैनो रां आरजिनो हागोन। नोंथांनि गामियावबो बे एटिएम मेसिनखौ फसंनानै नोंथाङाबो मुलाम्फा मोननो हागोन। बांसिनै मिन्थिनो थाखाय 7002005072 एबा 9401230135 जानबुं अनजिमायाव दिनैनो सुलाद ला।